morning guys. Aglai skilai bustu for jengna breakfast agasini nei jengna. Mumiyani corn aglai nai bezeng corn sandwich banainchai. Omprai daudi hunsai ese then ese heavy breakfast ansai. Tabukaini. Breakfast जाबाय फैद come man let's have breakfast नोंथाङा जुदि एखे खामानिखौनो मावबाय थायोबा एखे रिजाल्ट मोनगोन with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ नै almost breakfast जाखांबाय जाखांबाय ओमफ्राय दिनैबोथ' नानिजों आंजोंल' आइजे दिनै बोरै थाङो दिना नायलांदो दे नोंथांमोनहाबो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि फननि भेलिडिटिया दिनै लास्ट डे रिचार्ज खालामनांसिगोन बोसोरसेनि खालामखानोसै बारे बारे खालामनो हाले एखनबा एखनबा बावो नङा होनलाय आरो बोसोरसेनि खालामबा 200 थाखा सेभ जायो 200 थाखानि दाउ अमा मोनजागोन नाय जोंना नानिया थाव फुनखांबाय रेडी जाबाय गेलेनो नायगोन फ्रकखौ एकदम जबरदस्ती गानफिननो होननानै गानफिनबाय हैं मेरे को कैट दोगे कैट ठीक है लोगोजों गेलेहैबाय मालाय बाय गेलेहैथोंसै आरो गोमोन जाथारबाय गिला दामानि दिनैनि मेनुखौथ' मा होनबावनो सिम्पोलथार सिम्पोल मा बे मैयानि मैथाजों नाजों दं आंहा नानिया जाबाय आंथ' जानो हायासै उदैयानो हजम जायाखैमोन दा बेखौनो जानोसै आं दिनै ओमफ्राय नानिनो थाखाय कर्ड राइस बानायनोसै दिनै ओमफ्राय साइडआव बिदिनो थाइबें ओमफ्राय छाछ आहा दानि 2020 नेशनल एजुकेशन पॉलिसीयाव मोनसे ड्रॉबैक नुनो मोनदों ड्रॉबैक ना मा होननांगौ बेखौ मिथिला आं फरेन लैंग्वेज कैटेगरीयाव चाइनीज को ड्रॉप खालामबाय आंनि ओपिनियनाव बियो गाज्रि जादों ड्रॉप खालामनाया मालायनि देशनि भाषाखौ सोलोंनाया जेबो प्रब्लेम गैया बे मोनसे एडभान्टेजसो किन्तु दा सिचुएशना माबायदि बेखौ नायनानै इंडियन गभर्नमेन्टआ माबाफोर सानदों जानो हागौ किन्तु आंनि ओपिनियनखौ सोङोबा बे गाहाम जायाखै जोंनि स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय सानना नायोबा चाइना इज वन अफ द बिगेस्ट इकोनॉमी बिनि उनाव नोंना आमेरिका फैयो इंडिया फैयो होमबा सानना नाय माबायदि अपरचुनिटी मिस खालामगोन जोंनि स्टुडेन्ट्सफ्रा फिउचाराव बे जाबाय गभर्नमेन्टनि डिसिजन जोंलाय मा बुंनो हानो नङा होनलाय छाछ इज रेडी दिनैना मेनुआ जोंना जेबो गैयानो बुंजायो सिम्पल एकदम कर्ड राइसल' बानायनांगौ नायैनो जोंनि चेनेला 30K सब्सक्राइबार्स जालांबाय दिनै बे नोंथांमोननि लाभ एन्ड सापर्टनि थाखायसो जानो हादों एथ' गिदिर फेमिलि थैंक यू सो मच लै लोगोफोर नानियाथ' एकदम बिजिथार दिनै मालाय लोगोफोरजों गेलेगासिनो गेलेथोंसै एखनबाल' गेलेनो मोनो दामानि दासो फैनो सम मोनदों नै दूध पिना अभी ओके से हाय एवरीवन बिजितार आज इनू बेबी के लिए कर्ड मम्मम बन रहा हाँ तो मैंने कर्ड राइस पे डाला ना तो मैंने खत्म कर दिया ऐसा क्या वेरी गुड एक ही पीस था पीस नहीं होता रे मम्मा दिनैथ' लकडाउनबो बायहेरायावबो थांनो हाया नारेंखल लोंनो लुगैदोंमोन आंसो दसेनि उनाव ओंखाम जाखांनायनि उनाव नायनोसै दे देलै फ्रेश जागोन दिनै नानिखौबो थुखैग्रोनांगौ थाव फुननानै दोनदोंना फ्रेश जाखांबाय नानिजों आंजों देखो इधर देखो देलै रायजोफोर ओंखाम उखैथारबाय जादिनि एसे How is the curd rice, Meher? Nice.
ओरैनो बुङो देलाय लोगोफोर जादिनि जेबो गैथ्रा खुनुरुखुम मैयानि ओंख्रिजों जानोसै मेरे को प्रिंसेस बनना है, मेरे को बाल नहीं काटना बट लंबा होना है। लंबा बाल चाहिए। चल अभी नारियल लेने जाएंगे मम्मी के स्कूटर से। उसमें पेट्रोल भी नहीं थोड़ा ही है। तो पेट्रोल डालेंगे ना पापा का गाड़ी से शिफ्ट करेंगे। नानी जों आंजों एसे नारिखल लायनानै फैनो नागिरदों न' खाथियावनो बांद्राय गोजानाव नङा देखो चेयर से नहीं मैं ओ यो नारियल तो बंद है महर नारियल बंद है ओ आंटी है नारियल खुला है लेके आएंगे थोड़ा आगे जाके ऐसे ही राइड करके आएंगे 2 मिनट्स वेरी से राइड मारी नाम पे नहीं बाहिर फैबा एसे शान्ति मोनो जय करो भगवान को हैं से ओरैनो मन्दिर नायफैदोंमोन नै बन्दसो माथो बंद है पापा मेरे को छोटा डॉगी चाहिए, वो खेल सकता भी है। आपके साथ हाँ छोटा डॉगी चाहिए आपको हाँ ठीक है छोटा डॉगी लेके आएंगे आपके लिए फिर आप बड़े हो जाओ थोड़ा सा ठीक है। वो मैं डॉगी से बनाऊं जल्दी तब भी आप लेके आओगे। हाँ नानी प्राइनिस को इबाना बोल लॉकडाउन की नाम होगा अच्छी दुकान पर फुला जब वो रेड वाला तो ये देखना 1 सेकंड लो कुछ भी नहीं करना उसको बस टच करके देखो ठीक है नानी या दबश करा सारे सोइटा जा भाई इनो पापा बांद्राय उन्दुथार बाय बेलासियाव टाइम हो गया पापा इट्स ऑलमोस्ट 7 o'clock नाउ खोनादोंना खोनायाखै फालाय खिथुनाव क्लाइगासिनो अखाया ड्राम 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 ने मामा क्या छोड़ के गया तब मैं ऊपर आना था ना हाँ। तो मैंने क्या छोड़ के गया फिसल ना तो कैट के साथ खेल रहा था ऐसा क्या तो ये लो ये बाइट भी नहीं हो रहा ओके नहीं खाना आपको हैंड वॉश नो हैंड वॉश करो मम्मा प्लीज नहीं अम्ब्रेला को हाँ अम्ब्रेला अच्छी ना रहे क्या करेगी तू अम्ब्रेला का खागुजि गैयैनि थाखाय लेमन टी मोनलोङाखैमोन मैया लाबोनानै दोनै नै लोंथारबाय लेमन टी मोनबासो स्रां मोनखायो बेलासियाव अबेसे दिनै बिराद लेट जाबाय साहा लोंनाया 7टा जाखाबाय 7टा ओंखाम संनांसिगोनलाय दसेनि उनावनो ओमफ्राय नोंथांमोनहा जोलै द सीड मुभिखौ दासिमबो नायदोंना नायाखैबालाय जुदि नायाखैबा बे मुभिया मुभि सेन्स होननाय वेबसाइटआव रिलीज जानानै दङ नोंथांमोनहा बे वेबसाइटआव थांनानै नायनो हागोन विद नॉमिनल फी ये क्रिसमस ट्री है आपका हाँ वाओ मेरे को ये चाहिए क्रिसमस में लेके आएंगे ठीक है आपके लिए ओमफ्राय दाख्लै मोनसे भिडिअ नुदों आं नोंथांमोनहा नुदोंना नुवाखैथाय सासे हिन्जावा दाउदै एवबाय थायो ओमफ्राय एकदम बमफोर बादि बेरफुयो दाउदै एवनायाव दा ओंखायनो बेखौ गिनानै दिनै ओरै खालामखाबाय आं दाउदैखौ थुफ्रुखाबाय आं एसे ताकि बे बेरफुआ एवबा बिदिनो खालामदै नोंथांमोनाबो एसे ओमफ्रायथ' दिनै जेबो गैया जोंना टमेट'जों दाउदै एवनानै टमेट' जलाव होनोसै सामब्राम होनो जों बेदर जाबासो चलो जल्दी से हो गया Berindo Mozambique. अभी मैच फॉलोइंग करो 10 किधर है नहीं 10 किधर है हाँ ज्वाइन करो अभी नेक्स्ट Turtle toys. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 8. इधर turtle toys को. एक सेकंड ओके अभी ये ऑक्टोपस 2 octopus. 2 octopus. 2 octopus. ये कितना है फिश कितना है 4. हाँ 4. 4 है मैं काउंट करती हूँ 1, 2, 3, 4. करेक्ट नानिया जागोरबाय ओमफ्राय थांनायनि सिगां थैंक यू सो मच फॉर ऑल योर लव एंड सपोर्ट लोगोफोर नोंथांमोनहानि लव एंड सपोर्टनि थाखाय जोंनि चैनला एथ' ग्रो खालामगासिनो ओमफ्राय दिनै जों 30K सब्सक्राइबर्स काउंटखौ कमप्लीट खालामनो हाबाय
Thank you so much once again for that. आशा खालामो नोंथांमोनानि love and support को जों फिउचारावबो नुनो मोनगोन तेले रायजोफोर होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye good night everyone Good night everyone.